लोगोफोर welcome back to my another vlog तो लोगोफोर बे सांथोर मोनसे जुटाखौ नों गानबाय थानाय नङा होनबा नैबे लोगोफोर केम्पास मोन गुवाहाटीखौसो बायदोंमोन आं गुवाहाटी पान बाजाराव स' तिनि बोसोर गानबाय लोगोफोर बे जुटाखौ आङो स' बे सांथोर मोनसे जुटानो गानबाय थानाय नङा होनबा स' दिनै बिनि थाखायनो आं मोनसे गोदान जुटा बायनो थांनो नागिरदों जोंनि लकेल टाउन टंलायाव लोगोफोर स' नायनोसै मोनोना मोना मोजां मोनबा बायनोसै मोजां बाय आरोना स' मोजां मोनाबा आङो अनलाइन खालामगोन एमाजनाव लोगोसे आंनि बे कलेजनि गस्लाया गुदाम मोननैसो गैला माने लोगोफोर स' बे गुदामखौनो आङो होनो थांगासिनो माने साननै जाबाय कलेज थांनो हायाखै बे गुदाम गैयिनि थाखायनो लाजिना आरोना स' दिनै गुदामखौ होगोन ओमफ्राय गाबोननिफ्राय कलेजखौ फुरा कन्टिनिउ थांसै आरोना लोगोफोर थ' फुरा रेडि लोगोफोर थ' दायो थांनोसै जिहेतु लोगोफोर जाय गासैनाबो स्कलारशिप हाबदों न' बेनिखायनो आं एसे गोग्गोमैनो जुटा बायनो थाखाय एसे गोग्गोमैनो दिहुनबाय जोंनिया मालखौ हा दायो फुरा आखाइ गरम फुरा रेडि ओमफ्राय नै लोगोफोर फैयै नैखौ लोगो मोनलायबाय माने बिबो माने मा होनो जुटा बायनो आरो स' सानबाय जों जमा बायनोसै जिहेतु दायो बिबो जुटा बायगोन स' बेनिखायनो जों दा जमा ओंखारलांसै आरोना लोगोफोर स' नायलांबाय थाबाय जाबाय लोगोफोर दायो जों सफैबाय नै ओमफ्राय नियाव हाबसै आरोना फार्स्ट टाइमनि थाखाय होनदों स' नायनोसै बोरै मोनो थ' लोगोफोर नोंथांमोना एसे चयस खालामनाय दोनलाय आंथ' मोनासै नियाव आंनि बसनिखौ फोरनियाव मोनासै आरोना माने आंनो नांगौ केम्पास ओमफ्राय इयाव केम्पास गैया लोगोफोर स' केम्पासना ओरैबायदि 3 बोसोर जोरबाय अ माय गड थ' बेनि थाखायनो आं केम्पासखौ दाय गारनो हाला माने ओमफ्राय जफाय जिहेतु मोनासै बेयाव लोगोफोर स' दायो थांगासिनो नेक्स्ट दखानसिम सफैलायबाय नेक्स्ट दखानसिम ओमफ्राय नैबे जादों आंनि मबाइल बायनाय दखान आरोना लोगोफोरनि बायदों आं मबाइलखौ आरोना स' नैयाव जों हाबहैनोसै नै मोनसेयाव बै मोनो दा जुटा साबायसु फोरनिखौबो एसे पसन्द जादों नालाय नोंथांमोनहा बोरै नुदों माने नैबे 1800नि आरोना केम्पासनिनो नायलोगोफोरनि गोबां दोङो सिख्लाफोरनि थाखायबो इजा फुरा बरिया आरोना दखाना नैबे माने लोगोफोर दायो बारा पसन्द जायासै गासैखौबो माने पसन्दलाय मोजांमोन गासिबो मालालाय ओमफ्राय बारा पसन्द जायाखै आरोना आं स' आं बेलेगाव नायनायदो नै लोगोफोर दायो जों एसे उदैनि पेट फुजा खालामनो नै रेस्टुरेन्टआव फैदों स' नैयाव जों एसे जाहैनोसै आरोना एसे खामबु उखिदों मा जागोन ओमफ्राय दायो जों अर्डार होबाय चावमिन मोनसे आरो मा पक'रा मोनसे जों नायबानो लाजिदों ओमफ्राय नै मा जागोन ऐसी जीत अब चाहे जिंदगी ऐसी जीत अब चाहे जिंदगी है सोरबाथ' लुगैखाबाय आंनि जानायखौ नुना आं 100% बुंनो हायो आरोना लोगोफोर सोरबाथ' खासेबाबो लुगैखादों आरोना सासेबाबो लोगोफोर ज' जाबाय बिसि देखायना लोगोफोर आंनि जानायखौ लोगोफोर दायो जों जाखांबाय बहुत टेस्टिमोन ओमफ्राय नों गयबो जाखांबाय ओमफ्राय लोगोफोर जोंनिया माने जुटाया बायना जोबाखै लोगोफोर माने जों जुटाखौनो मोनाखै नागिरबाबो स' दायो जों थांफिनगासिनो फिन मोनसे जुटा दखानाव माने स' लोगोफोर नायनोसै मोनना मोना आंनि पसन्दनि जुटाखौ लोगोफोर दायो जों नै खोनादों माने नैबे 2600 जाना दादा आरो सबके दामि केमान আপনার দোকানত এইটোৱে লাষ্ট চলফৰ নিবিনে লাষ্ট 2600 টাকাनि केम्पास जुटा नाय लोगोफोर ओरैबायदि बरियानि ओमफ्राय आं दा नैखौ पसन्द जादों ओमफ्राय नैबे दामा एसे खम आरोना नैबे 1700 टाकानि आरो लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर दायो आं 1700 टाकानि जुटाखौ एसे थाबायना नायदों आरोना स' गाननोलाय जोबोर मोजांखा लोगोफोर ओमफ्राय देलाय नोंथांमोनहा एसे बुंहरदोलाय बोरै नांदों जुटाखौ ओमफ्राय आंथ' पार्सनेलि बहुत मोजां नांदों आरोना लोगोफोरनि नै दा जों लाबाय नै केम्पास माने एसे बेलेग लाबाय लोगोफोर दे आं खिथानाय नङा जामाने एसे बेलेग आरो स' लोगोफोर आं दैनो देखानायखौ लायासै दै स' आं एसे गुबुनखौ लाबाय स' नोंथांमोना न'आव थांना सोंदुगोन दे आंनि बे जुटाखौ ओमफ्राय दा न'आव थांना आं जुटाखौ आनबक्सिं खालामसै ओमफ्राय गासैखौबो देखायनोसै आरोना लोगोफोर सफैबाय दायो ओमफ्राय आंखौ नुना जोंनि सैमा फिसाया नै आंखौ लोगो नुबाय बेनो कुलु कुलु दा लोगोफोर दायो सफैबाय ओमफ्राय दायो नैखौ जोंनिया आनबक्सिं खालामसै लोगोफोर लोगोफोर रेडि ना आनबक्सिं नायनो स' नैबेनो जादों दिनैनि आंनि जुटाया लोगोफोर नै केम्पास लोगोफोर So let's start. Main box आरो नैयाव आं फिसा मोनसे सेम्पु लाफादों लोगोफोरनि ट्रेस्ट मी sorry. So लोगोफोर दायो जों बेखेवनोसै नै मेन बक्सखौ so let's start. नै जों प्लास्टिक so लोगोफोर नैबेनो दिनैनि आंनि जुटाया केम्पास बे लादों 1300 लोगोफोर बारा दामि नङा दै आं दै बुंदोंमोन ना 2600 टाकानि दङमोन स' बेफोरखौ लायासै लोगोफोर माने बारा मोजां नाङासै आरोना स' नैखौनो लाबाय लोगोफोर नै बै होनदों केम्पासा नैबे नै बेखौ लोगोफोर कमेन्ट खालामथार आरोना जाय दासिमहालागै भिडिअखौ नायगासिनो स' प्लिज कमेन्ट खालामथार बै नांगौ आंनि जुटाखौ लोगोफोर नै
1300 दे बार नङा लोगोफोर खम दामिसो गानो आंबो स' जेन जाद लोगोफोर आं एसे गानना देखानोसै नङा होमबा एक्चुअलि बहुत कम्फर्टेबल आरो बहुतै भरोसा गोनां माने आंनि बे जुताया 3 बोसोर सोलिबाय लोगोफोर दाबो जिनो थाङा माने मैला जाबाय रं खारबाय एसे नाथाय जिनो थाङा आरोना बे मथा मथि आरो 2 बोसोरसो सोलिबावनांगौ नोंथोब आरो स' आसा खालामो नैबो सोलिगोन नाथाय आंनि गोदोनिया 3000 एमोन आरो जुताया स' नैबे आंनिया दासो 1300 नङा होमबा स' बारा जोरनाय नङा आइ थिंक 2 इयार्स थांगोन बे आरामसे स' जियानो जा लोगोफोर उनाव बडि दामि दामि जुता बायगोन गाजाना स' दायो गानसै लोगोफोर नै लोगोफोर बोरै नांखो आंनि बे आनबक्सिंखौ स' लोगोफोर नोंथांमोननि मोजां कमेन्टखौ नेनानै थाबाय आरोना स' लोगोफोर नै आं गानखाबाय लोगोफोर नै बोरै नांदों कमेन्ट खालामथारदै दासिमहालागै सोर सोर नायगासिनो कमेन्ट खालामथार आं नोंथांमोननि कमेन्टखौ नायगासिनो स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आरोना स' नोंथांमोनखौ एसे देखाबाय आंनि जुता बायनायफोरखौ आरो एसे आनबक्सिं देखाबाय आरोना केम्पास जुता बायनायखौ लोगोफोर स' भिडिअखौ मोजां मोनदोंबा एसेबा मोजां मोनदोंबा लाइक खालामदो नङा होमबा लोगोफोर आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै हाबसन फैफ्लांदोंबा लोगोफोर चेनेलखौ साबसक्राइब खालामना थांबा जाबाय लोगोफोर ना दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आरोना स' लोगोफोर लोगो मोनसे नेक्स्ट इयुननि धामाका ब्लगजों लोगोसे स' दिनैनि थाखाय बाय बाय